जोंनि मेन थांखिया जाहैबाय जोंना बिटिआर नङामोन। जोंनि थांखिया जाहैबाय बर'लेण्ड। मोनसे सान्थि सक्ति होननानै बुंदों, नाथाय जोङो मिथिनायाव बियो असान्थि सक्ति होननानैसो जोङो सानो। बे केस सालायनांगौ, रिहाबिलिटेसन होनांगौ, गासिबो जेलाव थानांगौ, एनडिबिनि खामानि मावनो होननानै दायथ' लानाया जाहैबाय दिपेन बर' सार, गबिन्द सार आरो बेजों लोगोसे जोंना एकदम सिनियर फेरेंगा सार दङ। हेलो एवरीवन, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै आङो मोनसे इम्पर्टेन्ट कन्टेन्ट नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों जे एक्स एनडिबि बिथांमोन आलाय सिलाय जागासिनो दं। केस गेलेनानै थाखा फैसा थांबाय, सहाय मोनाखै, बिथांमोना गावसिनि माखासे मोननांगौखौ डिमान्ड खालामदों। हिसाबाव बिदि डिमान्ड खालामनांगौनि गोनांथि फैनामोन, नायसननानै हरनांगौमोन। ओरैबायदि मोनसे जांख्रिथायाव हाबनानै बिथांमोना गोबाव सम मोनसे आफादाव थानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावबाय। दा बिनि फिथाइया बेसो आरो लिलि लाला। दा बेखायनो नैबे पाटगावनि एक्स एनडिबि आदाया मा फोरमायदों बेखौ नोंथांमोना नायलांदो आरो माबायदि दुखु दाहा मोननांदों आरो बिटिआरनि माखासे दैदेनगिरि आरो बिटिआर एग्रिमेन्ट सान्थि सुक्तिखौ लानानै बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। बे जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। जोंहा माखासे रिहाबिलिटेसन दिनैसिम मोनफुंजोबाखै। रिहाबिलिटेसनखौ होनो होननानै बुंबाय थायो, दिनैसिम होफुङाखै। रिहाबिलिटेसन मोननांगौ एनडिबिआ बुहुद दङ आरो बेजों लोगोसे केसखौ उइद्र' खालामनानै होआखै। दिनै केस गानांगौनि थाखाय कयेकजना सासे सानैया थाइसे थाइनै बियोबा बिसोरनिफ्राय मोनखाया। आरो लोगोसे जोङो जेलाव थानाय बिथांमोनाबो दिनैसिम गजायाखै। मानो होनना बुङोबा गावबागाव पकेट मबिलास नङामोन बियो। हारिनि जाथिनि थाखाय मोनसे बर'लेण्ड आन्दालन खालामनायनि थाखाय गासिबो खस्थ'खौ मोनजोबदों। बे हिसाबैनो जोङो गासैखौबो मावफुंजानायखौ लुगैयो। आरो बेजों लोगोसे दिनै जेन'बा मार्टार्स फेमिलि होननानै बुङो एकेसिया, जायखौ होननानै बुङो बर' जाथि बा बर'लेण्डनि थाखाय नांबोनानै दिनै बिथांमोना मुंख्लं जालांबाय। आरो बिनि मुंख्लं जालांखांनायनि उनावहाय दिनैहाय एकेसिया होननानै बुङो। बे एकेसियानि मिनिङानो जाहैबाय बिमा बिफाया खस्थ' खालामनानै गावबा गाव फिसाखौ खांनायजों लोगोसे गावबा गावनि फिसानि सायाव बयहाबो मिजिं थायो बा थांखि थायोमोन बा टारगेट थायोमोन। बेजों लोगोसेनो दिनै फिसाया थैलांदोंब्लाबो दिनै बे एकेसियाखौ मोनोबा हयथ' बिमा बिफाया बोराय बुरैबाबो दिनै जेन'बा बोराय बुरै लांनायजों लोगोसे दिनै फिसानि जेन'बा माबा मोनसे नेरसोनखौ लुगैयो, दिनै बेखौबो मावफुंनो हायाखै। बेखायनो जोङो गोथौयै गभर्नमेन्टनिसिम दिखा नांनानै दुखु मोननानै जोङो दिनै बारे बार मिडिया लाबाय थानाय जादों। बेजों लोगोसे आं बुंबावगोन, मानो होनना बुंबा एनडिबिखौ फुथुला खालामदों। फुथुलानि मिनिङा मा? बयबो बुङो फुथुला होननानै, नाथाय जोंहा फुथुला जाबाय एनडिबि हिसाबै, नाथाय गावस्रा दखानदार जाबाय। दखानदारासो फुथुलाखौ फानगोन। नाथाय फुथुलाखौ फाननायजों लोगोसे सोर बायगोन फुथुलाखौ सासे गथ' गोरलैजों गेलेहोनो थाखायसो बायो। दिनै एसेबां गिदिर मोनसे संगठन, मोनसे एनडिबि आफादखौ थगायनानै दिनै एकर्ड खालामहोनानै दिनै एनडिबिखौ बे गथ' गोरलैजों गेलेग्रा फुथुलाजों समान रुजुनानै लानाया बिराद गोरोन्थि बिसिना। बेखायनो जों सोंखारिबाय थागोन आरो मानसिफोरनि सिगाङाव बेखौनो जों मबिलाइज खालामबाय थागोन। मानो होनना बुङोबा जोंनि मेन थांखिया जाहैबाय जोंना बिटिआर नङामोन। जोंनि थांखिया जाहैबाय बर'लेण्ड आरो बर' जाथि हिसाबै बयबो थांनानै थालांनांगौनि थाखायसो जोङो नांदोंमोन। नंखाय बे बिटिआरनि थाखाय जोंबो हमजानानै दिनै हा हु फाननाङामोन। बिटिआरनि थाखाय, नंखाय बिटिआरनि थाखाय जोंबो जेन'बा दासिमबो गखांनानै मोनसे सान्थि सक्ति होननानै बुंदों, नाथाय जोङो मिथिनायाव बियो असान्थि सक्ति होननानैसो जोङो सानो। बेखायनो जोङो खावलायहरगोन बिथांमोननिसिम, जाहाथे सान्थि सक्तिया जामारबायब्ला दिनै सान्थि भाबै जोंखौ दोननो रोंनांगोन। जोङो दिनैसिम बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव दिनैसिम जोङो कर्ट गानाङो। जों बहा मोनगोन बहा मोना, जोङो बेसेबां खस्थ'जों सोलिनांदों। दिनै बे हिसाबै जोङो बेखौल' बुंगोन, दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जानुवारि मासाव होगोन बा 22 फेब्रुवारि मासाव रायलायगोन होननानै बुङो। नाथाय फेब्रुवारि मार्च फैयोब्ला बेनि उनाव केन्डिडेट डिक्लेयार होगोन। बिनि उनाव जोंनो अबे समाव होगोन बिसोरो नंगौखौ बुंदोंना नंखायखौ बुंदों। जेब्लायबो जोङो खोनायो मिडियानि गेजेरजों बिराद सान्थि, बिराद गोजोन फैबाय होननानै। नाथाय गोजोन फैनाय फैयैखौ रायजो राजाफ्राबो नुदों। आरो साफ्रोमबो एनडिबिआनो
दिनै रावबो गोजोन थासारि हिसाबै गोजोनै रावबो थानो मोनाखै आरो थानोबो हायाखै। मानो होनना बुंबा अखा नायबानो सोरनिबा केस, अखा नायबानो सोरनिबा समस्या, अखा नायबानो सोरनिबा जेंना, जों बेसेबां कन्ट्रल खालामबावनो होननानै दिनै जोङो बेखौ लानानैनो दिनै जोङो बारे बार मिडिया खालामबाय थानाय जायो। बे मिडियानि गेजेराव बुङो बिसोरो सरकारा मिडियायाव दा ओंखारसै, प्रेस मिटआव दा ओंखारसै, नाथाय जोङो जोंनि समस्या इसिबां माने जेंनाखौ जोङो मोखां खाथेनानै जोङो बोरै बाख्नायनांगौ हा? जोङो बाख्नायनोबो हागौ, नाथाय जोंहा गाबोन अखा नायबानो जोंहा माखासे जेंनाया नुजाफैयो। जोंहा कर्टआव थांनाय, अबेबा केस मारिनाय, अबेबा उमुगाव थांनाय, हा? जानाय लोंनाय थासारि समस्या, जों बेखौ जेरै फुटबल बादि जों जोगारनांगौ। आङो फुटबल साननानै जोगार हरनोसै हाग्रायाव, नाथाय बे बलखौथ' आंनि होननानै साफ्रोमबो न' खाथि खालाना सिनायजोबो, मिथिजोबो, बे बलखौथ' आंनो खनखांनानै होफैगोन ना। हा? होमबा जोंखौ मा खालामनो नागिरदों? बेखायनो जोङो लुगैयो सरखारनिसिम मोजां मावनो हायोबा मावथोंसै, जोङो मोजां मावोबा गोजोननाय होगोन, नाथाय मोजां मावाबा जोङो नंगौ बै समनिफ्राय जोङो खोनादों सासे दखानदार होननानैसो जोङो मिथिगोन। मानो होनना बुङोबा NDBखौ दिनै फुथुला बाहायनानै दिनै फुथुलाखौ फानै फानै सासे दखानदारा फुथुला फानै फानै गावस्रा रां आरजि न'खर खुंगासिनो दङ। नाथाय बै फुथुला हिसाबै फुथुलाया मानसिसो जोङो, खिन्थु जों फुथुला नङा। नाथाय जों माजों सोलिगोन? जोङो बेखौनो होनगोन, फैबाय थानाय समाव जुदि फैबाय थानाय समाव जोङो जानुवारि 27 थारिखनि गेजेरावनो जोंनि मोनफ्रोमबो समस्या जेंना बा रिहाबिलिटेसन गासैखौबो जोंनो मावफुंजोबनानै होआबा, जोङो बेखौनो बुंखाबायना, दाखालिबो बुंदों, सिद्दायै जोङो BPF आव जगदान जागोन होननानै। जोंबो जाया, एसे गिदिर मोनसे संगठननि मानसि जानानै, मोनसे आफादनि मानसि जानानै, NDB जानानै एकर्ड लाबोनानै दिनै गोदाव सोराव जानांनाय हिसाबै जोंबो जाया, जोंबो बिथांमोनखौ जाहोआ। बेनो बे केस सालायनांगौ, रिहाबिलिटेसन होनांगौ, गासिबो जेलाव थानांगौ, NDBनि खामानि मावनो होननानै दायथ' लानाया जाहैबाय दिपेन बर' सार, गबिन्द सार, आरो बेजों लोगोसे जोंना एकदम सिनियर फेरेंगा सार दङ। बेखायनो आङो बिसोरखौनो खावलायहरनो हायो आरो बुंनोबो हायो, बिसोरनावनो दायथ'आ साथामानो लाजोबखादों। बिथांमोना राजनितिक भाबै बेखौल' बुङो, मानो होनना बुङोबा ओरैबारै स्लेब बेखौनो माने दानखे माने फोजोबनो नागिरो, गासिखौबो बुरखाय नेनानै थाहोनानै फैबाय थानाय समावबो भटखौ जोंनिफ्राय मोनजोबो, बेखौ लाबालब खालामगासिनो। आङो जेलाव थानाय NIA आव दङ, बिसोरखौबो गबोगोन आं बेखौ नुहुराखै। मानो होनना बुंबा जेलाव थानाय मानसिफोरा गबोजोबोब्ला हयथ' जोंना रन्जन दैमारि सार दं नालाय, रन्जन दैमारिखौ बिस्रा गिनाय दङ। आरो बेजों लोगोसे बिसोरो जोंथ' नुवाखै मावनायखौ, खिन्थु निउस पर्टेलावथ' बुङो दिनैसिम 3-4 बोसोर जाबोबाय, जुदि गोसो होसारनानै गोसो गोथारै जुदि मावनायमोनब्ला, मानसिखौ मानसि हिसाबै अननाय दंमोनबा, NDBआ इसेबां आलाय सिलाय जानानै दिनै गाज्रि माखासे समस्यायाव दङ, बिनि सायाव बिसोरो आय होननाय दङमोनब्ला दा बियो 3 बोसोर गाहाम नाङामोन, बियो मास मोनसेनिल' खामानिमोन। रां मेनेज खालामनाया जायहा बोलो दङ बेखौ एसे एनैखौ नायो नंगौ, नाथाय बेल'नो मिडियायाव ओंखारनो मोना, बे बाथ्राखौ बुङो बिसोरो। दा मिडियायाव ओंखारनायनि बेलायाव बिसोरो हरो नंगौ, कयेकजननो जायफोरा गं दङ बेनो एसे एनैखौ हरो, नाथाय बिसोरनि बे केसआनो 5,000 10,000 हरनायजों जेबो सलिया, बियो थांनाय फैनायावनो जोबो, बेजों लोगोसे उकिलाव होनायावनो जोबो। दिनै कयेकजनफ्रा दिनै हा हु गैला, जेबो गैला, धोन सम्पति जेबो गैलांला, मायाव मावनानै जालांगोन बिनि थाखाय अराय सम बिसोरो सिन्था खालामनाय गैया। बियो मोनसे लफायनाय। मानो होनना बुंबा बिसोरनि साख्रिया खय फालाखो ओंखारो, खय फालाखो जोबो, इलेक्सन खाथि सफैयोबा बिसोरना साख्रिया ओंखारबाय थाखायो। नोंथांमोननि मतामतआ मा बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।